गोरोन्थि जाबा निमाहा होनो नाङा गोरोन्थिया गोरोन्थिखा ओइ स्टेन हरलै आंना आखाइ मावो जौ फेयाखै दिनै आं जि हासुनो ओंखारदोंमोनलां दिनै जोंहा खुंगा 51थि मोनाबिलिखौ लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोनायाव हेफाजाब होबाय बिनि थाखाय आं बयनोबो गोजोननाय जासिहरबाय आं बारा गोलाव खोथा बुंनो रोङा क'क्राझारनि मानसिया बारा गोलाव रायज्लायनो रोङा निमाहा बिनाय जाबाय गोरोन्थि जाबा निमाहा होनो नाङा गोरोन्थिया गोरोन्थिखा नङा होमबा जाखाया अके बे आरोखि जालाङो खिन्थु गोरोन्थिया जायो जाया नङा जायो ओइ आसलफोर र' फाग्ला गोदाल नोंसोर मानसिफ्रा मा ओंख्रि जाबोआ नारजि अमा बाब नारजि अमा होननायबावसो जि हासुनो ओंखारदोंमोनलां हासुहैनांगौ दोंनैसो खननानै हासुहैगोनसै आं अके जि ओइ फाला र' लासै लासै जागोनब्रा ओइ स्टेन हरलै आंना आखाइ मावो जौ फेयाखै दिनै आंनि बिमाफोर दं आंनि बेवाइ जानायफोर दं गाज्रि दामोन आरोखि सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो आयनाखौ नायब्ला नोंखौसो नुसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौसो नुसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना चैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावखां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं दं
मोनफ्रां बाय थायो दाबादियाव नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामबा आं मा सुरै मिसल हरै गाबबाय थागोन सना बुंगासे लेखा गलायनाय बिमा बुथाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन जोंनि घटना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' हो dong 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 मोनफ्रां बाय थायो सना dong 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 मोनफ्रां बाय थायो dong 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 मोनफ्रां बाय थायो सना dong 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 मोनफ्रां बाय थायो dong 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 मोनफ्रां बाय थायो सना dong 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 मोनफ्रां बाय थायो